हेलो फ्रेंड्स, वेलकाम बैक टू माय बड'ज जब इनफो यूट्यूब चैनल। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोर मोजां खौरां लाना फैदों। बे जाहैबाय DHS ग्रेड 4 नि रिजाल्ट होबाय लोगोफोर। बे जादों आसाम स्टेटनि हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्डारावमोन। बिनि पस्टआ सुइपारमोन। थ' नोंथांमोना जुदि सोरबाफोर एग्जाम लिरदोंमोनब्ला रिजाल्टखौ नोंथांमोना दिनै नायनो हासिगोन। आरो बिनि रिजाल्टखौ होदोंमोन 5 जुनाव होदोंमोन लोगोफोर। नाथाय नोंथांमोननि थाखाय आं भिडिअखौ दिनैसो खालामनो हादों 6 जुनाव। थ' नोंथांमोना भिडिअखौ लारि नायलांबाय थाबानो जाबाय। बेवहाय नुनो मोन्दों अफिस अफ द डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस आसाम बेनि रिजाल्टखौ होदोंमोन 5 जुनाव होदोंमोन। नैबे डेट दङ 5 जुनाव। थ' नोंथांमोना रिजाल्टखौ नैबेयावहाय सेलेक्सन रिजाल्टखौ नायनो हागोन। नोंथांमोननि रल नाम्बारा दङ ना गैया नैबेयावहाय लारि दङ। थ' नोंथांमोना जुदि लिरदोंमोनब्ला बिनि रल नाम्बारखौ नैबेयावनो नायनो हागोन। थ' नोंथांमोना बेखौ बबेहाय थांनानै डाउनलड खालामनांगोन होनोब्ला नोंथांमोननि बुंनानै होनि नोंथांमोना नट खालामना लाबानो जाबाय वेबसाइटखौ, एबा आङो डिसक्रिपसनाव होखागोन। थ' नोंथांमोना बेवहाय www.dhs.assam.gov.in आव थांनानै नोंथांमोना बेनि रिजाल्टखौ नायनो हागोन। थ' बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबबाय लोगोफोर। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालामनो दाबाव आरो शेयार खालामबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदों आरो लोगोसे लाइक खालामगोन होननानै आं आसा खालामबाय। थ' नोंथांमोननि गेजेराव बेखिनिखौ बुंनानै भिडिअखौ फोजोबबाय।